नोंथांमोननो मोनसे खोन्थानो लुबैदों बे जाहैबाय आङो गिर्जायाव दङ बेंगालर गिर्जा बेयो बेंगालर गिर्जा दा नोंथांमोना नायदो बेयावहाय गिर्जा गनानैहाय जानाय लोंनाय जादों बेयावहाय मोनजागोन आरो बेदरफोर दं आरो हांनाय दङ जानो हागोन नोंथांमोना गोथाव गोथाव जानो हागोन आरो सोरबाफोर बेबायदिनो जायखौ बुंदों प्रि ख्रिस्टमास होनना बुंदों बे प्रि ख्रिस्टमासावहाय गोबां माने बोसोरावहाय खेबसे जायो प्रि ख्रिस्टमासा बेंगालरनि दा बेखौ आङो बेनिखायनो नोंथांमोननो शेयार खालामनो आङो लुबैदों आरो लोगोसे ओरैहाय नायदो ओरै जेसेबांनाखि जानाय लोंनाय दंजोबो बेयावहायनो नायो औ बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय आरो ओरै आं खोन्थाहैबावनोसै बेलायनो नायदो नै बिराद मोजां मोजां जागासिनो दं हांनायफोर जागासिनो दङ बेलाय दङ नै ओरैहाय दा बेखौनो आङो नोंथांमोननो खिन्थानाय जादों नायदो लोगोफोर आरो बिथाङाबो नै दङ कट गाननानै बिथाङा गिर्जानि बेबो माने बे गिर्जायावहाय सेबा खालामो नायजोबदो ओरैहाय आरो बेबो नै लोगोसे नै आदा दं बाहाय बिथाङा माने हालमाजि मावो बाहाय बेलाय नै नायजोबदो ओरैहाय नै बाजैया नै मा खालामदों बायबाय होनना बुंदों बेलाय नै मोजांथारै जोङो मोसागोन रंजागोन जाहैगोन बाहाय जागोन लोंगोन फास थारिख 10 थारिखआव जोङो फैफिनगोन लोगोफोर जोंखौहाय हामबायसै लोगोफोर आङो भिडिअखौ गोलाव खालामलिया आङो दोननोसै आरो आंबो ओंखाम उखैबाय ओंखाम जानोसै आंबो हामबायसै गोजोन्थों लोगोफोर